आयु जोंना एल'ग्राना बडियानो डेन्जार जाबाय माथो डेन्जार जाबाय खुलुमबाय खुलुमबाय दे गोजोनथों गोजोनथों थ' आदाखौ लोगो मोनना गोजोननाय मोनदों गोसोनाय दंना गैया नोंना गैया दङ बे रिंकुआसो मालाय ब्रेनाव उन्दुलायथारदों सिगाङाव खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ फिन गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय थाबाय थ' जोंहा गिरिधर बर' आरो आलफ्रेड दा जों माबा सावरायलायगासिनो आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर जोंहा आदा आलफ्रेडखौ माने फार्स्ट टाइम मिट जाबाय आरोना खुलुमबाय खुलुमबाय दे गोजोनथों गोजोनथों थ' आदाखौ लोगो मोनना गोजोननाय मोनदों बिथाङा दायो माने गोदान गोदान माने आपडेट माने भिडिअफोर माने होबाय थायो जोंबो नायनानै गोजोननाय मोनो आरोना थ' आदाखौ लोगो मोनना गोजोननाय मोनदों आदाया माने जोंनि बिबिसिनि 109 बोसोर जाबाय आरोना 109 माने नैबे जोंनि माने बिबिसिनि कनफारेन्सआव फैदों थ' फैनायखौ माने आदाखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय आंबो ओमफ्राय नोंथांखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनदों आरो जोंहा नै लोगोसे फंबाय दङ नै गिरिधर फार्स्ट टाइम नुफेरदों आरो लोगो मोनदों आरो आङो फंबायनि नाम्बारखौबो लाबाय फंबायहाबो इउटुब चेनेल दं होनदों फंबायनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना हो फंबायखौ सापर्ट खालाम गिरिधर बर' आरो सोरबाफोर जुदि सर्ट मुभिस बानायोबा ना सर्ट भिडिअसफोर बा फुल फिचार फिल्म ना बर'नि नोंथांमोनहा फंबायखौ लेंहरनो हागोन आरो नोंथांमोननि सिनेमायाव इनभल्भ खालामनो हागोन फंबाया बिराद इन्टारेस्टेड कालचारेल लाइनावहाय दा खोनानानै जोबोद मोजां मोनदों नोंथांमोनहा बिथांखौ जेसेबां हायो सापर्ट खालाम थेफा दादा बायदि गिरिधर बर' ना बे फंबायनि नामखौ आङो Tepa Don dengan Tepa Don. Tepa Don. Tepa Don. Ini Tepa Don. Tepa Don. Oh, Tepa Don. Tepa Don. Oh. Pemain ini channel subscribe kalau nak. Oh, nak. Deh, goodbye tabai ada. Goodbye. Alfred ada जोंबो लोगो मोनलायबाय मालाय गिरिधर बर' आं बरसलानि बरसला बोरैथिंलै अरां बे रिंकु बर'खौ सिनायो लोगो मोनदों ना मोनाखैब्रा लोगो मोनदों ओमफ्राय नोंहालाय जुलि जादोंना जायाखै जुलिथ' जायाखै आंना जायाखै मालाय थेफा दादासो थाबावबाय रिंकुआसो जौसिन नामा ना बे जौसिनलै समान एखे सुलायखांबाय गोसोनाय दंना गैया नोंना गैया दङ बे रिंकुआसो मालाय ब्रेनाव उन्दुलायथारदों होनदों सिगाङाव थाथुमानाया जानानै नोंलाय रोङा बिदि नोंनालाय मिस कलफोर फैया रं नाम्बार बिदि गैया गैथ्रा थगायबायलै नोङो दे जिराय मोनाबिलिखौ एसे लानोसै आंबो मोजां दा खबरफ्रा दे आं बै कस्तकर आदाखौ सिनायोना सिंगारा जाहा नै एल'ग्रायाबो दोंफैबावोसो बेयाव नै दाखालिसो लोगो मोनदों बिथांखौ ब्रादारखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय ओमफ्राय नोंहा मा फट' भाइरेल जाबाय थायोलै आं बिराद दुखु मोनलै नोंखौ बे थाम्फै दांग्राया आंखौ गाज्रि आंनि इउटुब चेनेलखौ बन्द' खालामनो नागिरदों आदसा बे थाम्फै दांग्राया दा ओंखायसो आंहा दायो पेन जादों आदसा ओमफ्राय नों बे मा होनो भाइरासखौ होखारनो हाला नामा बे भाइरासखौ भाइरेल खालामग्राखौ आंलाय मा खालामनांगौ दंमोनलाय नोङो आरो दानो ओंखारबाय नायदो खेबसे दंमोन नालाय नोङो नायसानसै दे नायसानसै नायसानसै खेबसे नै फट' दोनथिनो नागिरदों आरो ना जा एल'ग्राया आयु जोंना एल'ग्राना बडियानो डेन्जार जाबाय माथो डेन्जार जाबाय थ' सबायाव फैना माबायदि मोनदों दे जिखियानो जा सबायाव फैनानै माबायदि गोजोननाय मोनदों एल'ग्रा बोसोराव खेबसे नङा होमबा
सबायाव हायनानै माबायदि मोनदों अ बेयावथ' जोबोद गोजोननाय मोनदों इन्टारेस्टना उन्दैनिफ्राय मोनबोनाय ने लकडाउनाव माने बोसोरनै दंमोन आरो बेयाव लाबोनो हायाखै दायो लकडाउननि उनावसो बोसोरथामनि उनाव दिनै सफैबायना बोसोरथाम गेप जानायनि उनाव बोसोरा बेनिखायनो गोजोननाय मोनबाय राइट खिस नै जा एल'ग्रा बाय बाय लोगो मोनबाय दिनै बाय दे एनुवेल कनफारेन्सआव बिदि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हागोन नों थांबाना गोमसार दैमारि ब्लग गोमसार दैमारि ब्लग अके अके बिथांनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो रायजोफोर हायोब्ला दायो जोङो थांबाय थादों बेरायबाय सबाखौ बेरायखांबाय आरोना दा एसे आदार जानो थांगासिनो आदार जानोसै उखैबाय फंबायजों आंजों नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन आदार जानायखौ एसे नायसाबदो दायो बेनो जोबथा जासिगोन आरोना दिनैनि ब्लगा तो जानायनि लाहार फाहार जाबाय नै ना फिस मोनसे गोलैफैबाय थालानो गैया आङो तो जानो गिरिधर फंबाय जानाय जानोसै जागायजेनबाय उदैयाबो पुरा एरलबाय थादों तो नै गिरिधर भाइयाबो तो जानोसै आरोना जोंना फंबाय हरदो नोंसिना हरदो गैया ना गैया दे जा दे दिस जानांगौ जाखांबायनो हनै फंबाय जागासिनो ना दे आबौमोन खाम जानायखौ माहाय लाबायलै गोथाव नंगौना नङा बरियानो बरिया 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 थ' दिनैनि ब्लगा एसेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय गुड नाइट ना